हेलो लोगोफोर बराय फै नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे चेनेलाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। थुदु अब्ला भिडिअखौ जागायनोसै। न' खाथिनिनो जारौ फिसा बि आंजोंनो थाबाय थायो आरोना बे माने बाबु फिसाया दंफां सोंग्रोनायखौ जि गोसो होना नायथारदों मालाय। गोसो होना नायनायनो मोसाज्रायलांदों, मोसानो हमज्रायलांदों मालाय। जि समायनाय नुथारदों, जि मोजां नुदोंना दंफांनिफ्राय बिबार गोलैबोनायखौ। हायानो गुफुर जाजोब्बाय बिबारा गोलैनानै, हायाव खुंजोब्बाय गुफुर नुजोबबाय। जोंहानि जारौ फिसाया मेथाइ जागासिनो दं आरोना। जोंहानि जारौ फिसाया माजा लोंगासिनो दङ। उनथिं दाउफ्राबो बेसेबांबा डिस्टार्ब खालामदों आरोना। लोंखांबाय एबार गोसोया माजा रोसिखौ एबार लखबबाय नांदों आरोना। लोंखांबाय एबार लोंखांनानै बिनि आबैयाबो जोंना जालायदों मेथाइ नांबावगौनो आरोबाव। चकलेट सेज्लायदों एबार बिनि आबैजों चकलेट नांगौनो। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।